बे फिसौआ जाहाथे गोसोखांनानै इसोरा जाहाथे बेखौ बयबो अनखांनो बे मबाइलाव कन्टेक्ट लायनानै हमनो बिमा बिफाबो जाहाथे खुसि जायो मबाइलाव बुहरबा जोंबो गोजोननाय फैयो बिनि थाखाय बेसेबां दुखु जोंहा दा बुहुद दुखुजों बिमा बिफाया गाबगासिनो दङ दा बयहाबो गावनि बिसानि सायाव मोनसे आसा थायो खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट रानिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय थाइजौबारि गामियाव दायो बे गामियाव आङो मानि थाखाय सफैदों होनना बुङोब्ला मोनसे दुखुथिया न'खराव आङो सफैदों बिथांमोना आंखौ मैयानिफ्रायनो कल खालामनानै लिंहरदों दायो आङो फाइनालि सफैबाय दा बेयाव मोनसे जाथाय जानानै दङ बे जाथाया जादों जाहैबाय बे न'खरनिफ्राय बेंगालराव खामानि मावना जानो थाखाय ओंखारनानै थांदोंमोन सासे 16 बोसोरसोनि गथ'आ दा गोबाव सम जाबाय खबर गैया दा बहाय दं बहाय गैया जेबो उदिस गैया आरोखि गासैबो जाथायफोरखौ आङो न'खरनिफ्रायनो क्लियारै मिथिनानै दा गिबियावनो आदाया नोंनि नाम आरो टाइटेलखौ खोन्थानानै लाहरग्रोदो आंनि नामा थिंला ओमफ्राय नार्जारि ओमफ्राय बिमानि नामा हेरा नार्जारि आच्छा दा जेथुनाखि बेंगालराव खामानि मावनो थाहैनाय बे बियादै लिङोसै आङो बे बियादैनि नैबे बिफा आरो नैबे बिमा बियो जेनेबा बेसेबावसो जाखो 2 मास जाबाय ने ओमफ्राय दा ओरै बिमाबो गाबो रावहायबो उन्दुनो ओंखारना सानावबो ओंखामबो जाया मोनायावबो ओंखाम जाया बिदा बिनानावफ्रा गाबजोब्बाय रावबो बेखौनो सिन्था खालायो उन्दुनो ओंखाराखै नालाय ओमफ्राय जेनेबा आं आदानाव सोंबावो सिगांफोर बियो कल खालामदों नामा फन हरदोंमोन नामा नोङो खालामदोंमोन गुवाहाटियाव थांला गुवाहाटिनिफ्राय आं बारनायसै बाबा होननानै लोगोफोरनि मबाइलजों बुहरदों ओमफ्राय मबाइलानो गैया दानिया दा 9 माससो जाखाबाय कल रायज्लायनो मोनिया दा जिथुनाखि बे नोंनि नोंसालादे गोमाहैदों बियो खय बोसोरसो जाखो जेनेबा 16 बोसोर थांबाय ने मा नाम बे बाबुआ मार्जित ने टाइटेला मार्जित नार्जारि ने दा जिथुनाखि गोमानानै थाहैनाय गथ' बिनि नामा मार्जित नार्जारि दा बेनिखायनो खावलायदों जोंनि जेसेबांनाखि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन जेरावखिया लोगो मोना मानो बे मार्जित नार्जारि बियादैखौ लोगो मोनसनबायोब्ला आङो स्क्रिनाव फट'खौ होना होगासिनो दङ आरो बेजों लोगोसे कन्टेक्ट नाम्बारखौबो आङो होगासिनो दङ महायबाफोर नुसनबायोब्ला निस्सय न'खरावहाय खोन्थाहरनो हागोन दा बुहुद दुखुजों बिमा बिफाया गाबगासिनो दङ दा बयहाबो गावनि बिसानि सायाव मोनसे आसा थायो दा बेनिखायनो आङो जेसेबांनाखि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन बे भिडिअ'खौ अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे बे गोमाहैनाय गथ'खौ जेन मोनबोयो दा नै जानाय थिग गैया लोंनाय थिग गैया मावनाय थिग गैया ओरैबायदि दुखुजों गाबबाय थायो ओरैखि न'खराव गैखाया नै नोंथांमोनानो बयबो नुखादों जानांगौ न'खौ दा फिसा गोमानायनि दाहाखौ लानानै गोबांथार बेबायदिनो मावनाय दांनायबो गैया जालांबाय दा बेनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजा नोंथांमोन शेयार खालामनानै होदो जाहाथे बे गथ'खौ अबावबाफोर नुसनबायोब्ला बे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामहरनो हागोन आरोखि दा आरो बेजों लोगोसे बिबैया फंनैसो बुंनो रिकुवेस्ट खालामबावनाय हिसाबै आङो बिबैजोंबो फंनैसो रायज्लायगासिनो दं बिबैया मा बुङो बे फिसौआ जाहाथे गोसोखांनानै इसोरा जाहाथे बेखौ बयबो अनखांनो बे मबाइलाव कन्टेक्ट लायनानै हमनो बिमा बिफाबो जाहाथे खुसि जायो मबाइलाव बुहरबा जोंबो गोजोननाय फैयो बिनि थाखाय बेसेबां दुखु जोंहा दा बुहुद दुखुजों दंजोबो जाहाथे बे फिसौआ मोजाङै सफैयो बयबो नागिर नुसननानै जाहाथे बुहरनो अननानै जों बेखौनो धन्यबाद सानना लागोन आरो दा बेबायदिनो न'खराव बुहुद दुखुजों गोलैसोनानै दङ फारसेथिङै गोरिब न'खर बेबायदिनो गुबुनाव खामला मावनानै जाग्रा दा ओरैबायदि बे बिसा गोमानायनि थाखायनो खामला मावनोबो गोजोना जानाय लोंनाय गोजोना ओरैबायदि जानानै दङ बे न'खराव ओरैबायदि असान्थि जानानै दङ दा बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामदों जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर अननानै बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो जाहाथे बे भिडिअखौ नुसनबायनानै जेन बे गोमाहैनाय बियादैया बे न' फारसे मोनफैफिनो दा बेनिखायनो आङो रायजो राजा साफ्रोमखौबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय दा आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनाया एसेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला निस्सय शेयार खालामखागोन एसेनोसै गोजोन्थों बर' हारि जिउ गोलाव जाथों।